जोंनि एफआइआरखौ एक्सेप्ट खालाम जोंनि एफआइआरखौ एक्सेप्ट खालाम शिवराज बसुमतारीखौ एरेस्ट खालाम चिडली थानायाव दंफैयो बिनि थाखाय आंनो न्याय नांगौ दासिमबो आं मोननो हायाखै गावसोर प्रसेसआव दङ होनो खालि जागोनल' होनो 24 घन्टा बारबाय दिनैसिमबो जेबो रिजाल्ट मोनाखै आङो खुलुमबाय लोगोफोर दिनैनि बे भिडिअखौ आं पर्बतजरानि जोंनि बर' हारिनि मानसिफोरनि कारणे बनायदों आरो खालि बेसोरनि कारनेल' नङा जोंनि बर' हारिनि सब मानसियानो बे भिडिअखौ नायनांगौ नायनानै शेयार खालाम जेसां हायो आरो लोगोसे बे गाज्रि टाइमाव पर्बतजरानि मानसिफोरखौ जों जुदि एसे सापर्ट खालामनो हायोबा मेन्टेलि फिजिकेलि जोंनि कारणे बहुत गिदिर बाथ्रा फार्स्टआवनो आं बुंनो थाङो जे जेब्ला आं इन्जिनियारिं कमप्लिट खालामनानै एमटेक खालामदोंमोन आरो एमटेक खालामनायनि उनाव आं जेब्ला एसिस्टेन्ट प्रफेसरमोन मेकानिकेल इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआव बे टाइमाव आं बहुतखिनि पावार प्लेन्ट आं भिजिट खालामदों थार्मेल पावार प्लेन्ट हाइड्र पावार प्लेन्ट्स आं भिजिट खालामदों आरो थांनानै प्लेन्सआव थांनानै नायनानै स्टुडेन्टसफोरखौ लांनानै आं जि बुजि मोन्दों बेनि मेरिट्स डिमेरिट्स एडभान्टेज डिसएडभान्टेज जि बुजि मोन्दों आं बेखौनो आंनि नलेजनि थ्रुयै आं नोंसोरनो दिनै खोन्थानो सानदों स' आं दिनैनि बे भिडिअ'आव जेसां सिम्पोलहाय आं टेक्निकेल टार्म्स जेबो इउज खालामा मानेकि आं जुदि टेक्निकेल टार्म्स इउज खालामोबा बहुत मानसियानो बुजि मोननाय नङा बे भिडिअ सबनि कारणे सासे आनएजुकेटेड मानसियाबो जे पावार प्लेन्टनि बिखय थार्मेल पावार प्लेन्टनि बिखय बुजिमोन बेखौनो आं सानो आं बिराद सिम्पलि आं नोंसोरनो बुजानो ट्राइ खालामगोन जे थार्मेल पावार प्लेन्टआ जुदि पर्बतजरायाव फैयोबा जुदि इनस्टल खालामनाय जायोबा मा प्रब्लेम जानो हानाय बिकज आं मिथिगौ थार्मेल पावार प्लेन्ट्सनि डिसएडभान्टेजआ बारा सबनिफ्राय प्रथम नोंसोर बुजि मोननांगोन जे बे थार्मेल पावार प्लेन्ट्सआ मा एक्चुअली थार्मेल पावार प्लेन्ट्सआ बिराद मोनसे गिदिर साइट मोनसे बिराद गिदिर एरिया कभार खालामो थार्मेल पावार प्लेन्ट्सआ आरो थार्मेल पावार प्लेन्ट्सआव बहुत गिदिर मेसिन्स थायो आरो मेन खामानियानो जाबाय थार्मेल पावार प्लेन्ट्सनि या जिकुनु पावार प्लेन्ट्सनि इलेक्ट्रिसिटी नङाबा कारेन्ट प्रडिउस खालामनाय कारेन्ट जेनेरेट खालामनाय स' जेब्ला बे थार्मेल पावार प्लेन्ट्सखौ पर्बतजरायाव इनस्टल खालामनाय जागोन बानायनाय जागोन एरिया बहुत गिदिर बेनिखायनो इसोरो मा खालामगोन बहुत मोनसे गिदिर एरिया लागोन मानसिफोरनि जेरै लिरनाय दङ 3400 माने बिघास अफ लेन्ड जोंनि पर्बतजरानि मानसिनिफ्राय लानाय दं स' बे जायगायाव जेसांबो बिफां दङ स' बिसोर दानजोबगोन फार्स्ट बाथ्रा बेनो आरो बेनि कारणे जों मिथिगौ बिफां दाननाय लोगो लोगोनो बेनि एनभाइरनमेन्टआ बेसेबां एनभाइरनमेन्टेल एफेक्टआ बेसेबां जानो हानाय जों सबबो मिथिगौ गरमा मारै बारायलांबाय थादों जों बेखौबो मिथिगौ आं लासै लासैनो फैगोन आरो मा डिसएडभान्टेजेस बाट आं सिम्पलि मोनसे बाथ्रा बुंनो सानो जे बहुतखिनि एरियाखौ इसोर कभार खालामगोन आरो बहुत बिफां लाइफां दाननाय जागोन आरो नेक्स्टआनो जाबाय जेब्ला बे पावार प्लेन्टआ इनस्टल खालामनाया कमप्लिट जागोन इसोर केटामान इन्जिनियार सुपारभाइजार्स टेकनिशियान्स केटामान क्लिनार साफाइवाला केटामान ट्राक ड्राइभार केटामान इसोर 100टा 200टा इसोर मा खालामगोन ग्रेड 4 साफाइवाला बिसोरखौ रिक्रुट खालामगोन आरो बेनि गेजेराव आं सानो हार्डलि इसोर 100टा 200टा लकेल मानसि लानो हानाय एज एन हेल्पार आरो सोरबा एजुकेटेड इउथ दङबा बे एरियायाव इसोर एज एन इन्जिनियार नङाबा एज एन सुपारभाइजार इसोर लानो हानाय बे आलदा बाथ्रा बाट बेसोरदि बुंबाय थादों जे 8,000 to 10,000 इसोर रिक्रुट खालामगोन नाय आं बहुतखिनि पावार प्लेन्ट्स थांदों बहुतखिनि इन्जिनियार्स दं रायलायदों जिरायनानै रायलायदों इसोर आं सा लोंदों बाट आं हार्डलि 200 to 300 मेन पावारल' नुदों आं हार्डलि 300 400 या मेक्सिमाम 500 केटामान पावार प्लेन्ट्सआव थानो हानाय गिदिर पावार प्लेन्ट्सआव जेराव गिदिर सेटआप दङ बेफोराव थानो हानाय बाट 500 आं बारा खिन्थु मेन पावार बारा खिन्थु आं मानसि नुवाखै मोनसे पावार प्लेन्ट्सआव स' आं सबनिफ्राय प्रथम बुंनो थाङो जे 8,000 निफ्राय 10,000 इसोर साख्रि होगोन होनदों सबनिफ्राय मिसा बाथ्रा इसोर जेब्लाबो होनो हाया आरो आं इसोरखौ चेलेन्ज खालामनो नागिरो इसोर जुदि 8,000 to 10,000 जुदि इसोर साख्रि होनो हायोबा आं इसोरखौ अपेन चेलेन्ज खालामनो नागिरो इम्पसिबल बे इम्पसिबल दा जों सेकेन्ड प्रब्लेमखौ रायलायनि नाय जेरै मोनसे गारिया खारनो कारणे पेट्रल आरो डिजेल नांगौ जायो पेट्रल डिजेल नङाबा गारि मोनसे खारा अपारेट जाया बेफोरबायदिनो मोनसे पावार प्लेन्ट थार्मेल पावार प्लेन्ट स्पेशली थार्मेल पावार प्लेन्टखौ रान खालामनो कारणे अपारेट खालामनो कारणे बेखौ सलायनो कारणे एक्चुअली कल नांगौ जायो कोयला नांगौ जायो हा आरो दा कोयलाया बेफोरबायदि नङा जे 1 किल' 2 किल' कोयला
millions and million tons of koila नांगौ जायो मोनसे पावर प्लान्ट खौ अपारेट खालामनो कारणे बे कोयलाखौ लाबगोन इसोर लाबनानै इसोरो मोनसे आं पार टेक्निकेलाव थाङा आं सिम्पली नोंसोरखौ मोननै टर्म्स बुंनि नोंसोर बेखौ मनाव लाखि मोनसे थाखो ब्रयलार मोनसे बयलार थायो आरो बयलारदो मोनसे चिमनि नाना थायो जेरै इटा भातायाव मोनसे चिमनि थायोना सानिफ्राय धुवा ओंखारलांनो कारणे बेफोरबायदिनो सेम मोनसे बयलार थायो बयलारदो मोनसे चिमनि नांना थायो सो देट चिमनिनिफ्राय धुवाया ओंखारलांनो हायो नाउ इसोर मा खालामगोन पावर प्लान्टआव थार्मेल पावर प्लान्टआव मा खालामो कोयला लाबो बिराद बुजा इसोर कोयला लाबो मिलियन्स एन्ड मिलियन टन्स अफ कोयलाफोरा इउज जायो बेफोरखौ लाबनानै इसोर मा खालामो बयलाराव लाबनानै इसोर अर जलायना होयो तारमाने कोयलाखौ बार्न खालामहोयो इसोर आरो जेब्ला कोयलाया बार्न जागोन आरो कोयलानि धुवाया बे चिमनि जि चिमनिया बयलारदो नांना थायो बे चिमनिनिफ्राय सायाव एटमस्फियाराव ओंखारलांगोन दा बाथ्राया बे जाहैबाय जेब्ला बे कोयलाखौ 24/7 मीन्स every month means 365 days जेब्ला इसोरो मोनसे साइटआव मोनसे जायगायाव जलायबाय थागोन मा जागोन बे एनभायरनमेन्टनि टेम्पारेचारा बारिलांगोन obviously बारिलांखागोन नाय दा बिफां दाननायनि कारणे टेम्पारेचार बारिखाबाय बे जायगानि पर्बत जारानि टेम्पारेचारा दा सेकेन्ड प्रब्लेमा मा जाबाय बे कोयलाखौ जेब्ला 365 days मोनसे पावर प्लान्टआव जलायबाय थागोन मा जागोन बेनि साराउन्डिंस एरियानि टेम्पारेचारा आरो बारिलांगोन मीन्स ग्लोबल वार्मिंआ बेयाव नेचारेलि जाहैगोन आरो मानसिफोरा थानो हाया जागोन obviously टेम्पारेचार ओरैनो बारिलांबाय थादों आरो दा पर्बत जारानि मानसिफोरा बे प्रब्लेमनि कारणे आरो थानो हाया जालांगोन दा जेब्ला मिलियन्स एन्ड मिलियन टन्स अफ कोयलाखौ जेब्ला जलायनाय जागोन बे कोयलानिफ्राय बहुत खिनि धुवा ओंखारगोन बे धुवाखौनो बुङो हट फ्लु गेसेस आरो बेखौ बुंनो हायो जों ड्राई एस होननानै बुंनो हायो नाउ बे ड्राई एसआ बे हट फ्लु गेसेसआ मा जागोन सायाव थांनानै एटमस्फियाराव ओंखारलांगोन तारमाने सायाव ओंखारलांगोन आरो बे हट फ्लु गेसेसआव नोंसोरा मिक्स थायो कार्बन डाइ अक्साइड कार्बन मन'अक्साइड साल्फार डाइ अक्साइड आरो केटामान हार्मफुल गेसेस आरो बेफोर गेसेसआ एनभायरनमेन्टनि कारणे बहुत बारा गाज्रि बेफोर गेसेसनि कारणेनो जोंनि टेम्पारेचारा जोंनि एटमस्फियारनि टेम्पारेचारा बारिलांबाय थादों आच्छा बे थांनानै दा मा जागोन सानि एयार मोजां एयारजों मिक्स जाहैगोन आरो बे सानि एयार जेब्ला मिक्स जागोन बे सानि एयाराबो पल्युट जाहैगोन मीन्स एनभायरनमेन्टेल पल्युसन मोनसे जाहैगोन आच्छा दा मा जागोन बे पल्युटेड गेसआ एनभायरनमेन्टआव बे थांनानै जेब्ला मोजां गेसजों मिक्स जानानै बे मोजां गेसखौबो गाज्रि खालामगोन एटमस्फियारिक गेसेसफोरखौ मीन्स बे गेसेसआ दा लासैनो बे एरियायाव स्प्रेड जागोन आरो लास्टआव थांनानै बे हट फ्लु गेसेसआ बे कोयलानिफ्राय ओंखारनाय गेसेसफोरा मा जागोन खाथि खालानि फुख्रिफोराव टिउबवेलाव जानाय लोंनाय दैफोराव नङाबा बिराद गिदिर जुदि रिभार दङ बे रिभाराव थांनानै मा जाहैगोन पल्युट खालामहैगोन तारमाने आरो बे दैफोरा मा जागोन हार्ड वाटाराव कन्भार्ट जागोन आरो जेब्ला जों बे दैखौ लोंगोन जेब्ला जोंनि गथ' गथाया बे दैखौ लोंगोन केन्सार जानो हानाय स्किन इरिटेसन जानो हानाय मेगनाव प्रब्लेम जानो हानाय हार्टनि प्रब्लेम जानो हानाय लिभारनि प्रब्लेम जानो हानाय सो भेरियास डिजिज जाहैनो हानाय बे दैखौ लोंनायनि कारणे बेथ' जाहैबाय दैयाव मिक्स जानानै दैखौ पल्युट खालामनानै मानसिनि भितराव जेब्ला बे दैया थांगोन बहुतखिनि डिजिज लाबगोन बे जाहैबाय दा जों रायलायनि एयार पल्युसन जेब्ला बे हट फ्लु गेसेस सिमनिफ्राय ओंखारनाय बे हट फ्लु गेसेसआ जेब्ला एनभायरनमेन्टआव थांनानै एनभायरनमेन्टनि एनभायरनमेन्टनि हावादो मिक्स जाहैगोन आरो जेब्ला जों बे हावाखौ बे एयारखौ जों जेब्ला इनहेल खालामगोन जेब्ला गावनि भितराव उखा लानानै लांगोन बे मा खालामगोन बे थांनानै जोंनि लांसखौ एफेक्ट खालामनो हानाय लांसआ गाज्रि जानो हानाय रेस्पिरेटरि अर्गेन्सफोरा गाज्रि जानो हानाय लांस केन्सारबो जानो हानाय मेगननि प्रब्लेमबो जानो हानाय स' बेनिखायनो बुंदों जे प्रजेक्टआ जरायाव जि प्रब्लेम फैगासिनो बे बहुत डेन्जारास प्रब्लेम जुदि मानसिफोरा जुदि दा स्ट्राइक खालामाबा बेलेग उपाय गैला हेल्थनि कारणे बहुत गाज्रि जागोन आं बेलेगथ' मिथिया आं जेसां मिथिगौ आं फरायनानै जेसां मिथिगौ आंनि जेसां नलेज दङ आं बेनि कम्पेयारावसो बुंबाय थादों जे पर्बत जारायाव जुदि बे प्रजेक्टआ जुदि फैयोबा मा लाब जागोन मा लाब जाया आं मिथिया बाट मानसिफोरनि हेल्थआ डिटरियेट जागोन मानसिफोरनि हेल्थआ बहुत गाज्रि जालांगोन मानसिफोरनि हेल्थआव बहुत कम्प्रमाइजेस फैगोन आरो सबनिफ्राय गिदिर बाथ्रा आं बेयाव खोन्थानो थाङो जे जायफोर प्रेगनेन्ट वमेन बिसोरनि कारणे बेफोरबायदि एनभायरनमेन्टआ बहुत गाज्रि बेफोरबायदि
हिनजावा जायफोरा प्रेगनेन्ट बेफोरबायदि प्रेगनेन्ट हिनजावा जेब्ला बेफोरबायदि पलिउटेड दैखौ लोंगोन बेफोरबायदि पलिउटेड एयारखौ इनहेल खालामबाय थागोन गावनि भितराव उखा लानानै लांबाय थागोन चान्सेस थायो जे गथ'फोरा जेब्ला जन्म जागोन एबनर्मेल जाहैनो हानाय बेबो चान्सेस थायो खिन्थु बेथ' जाहैबाय पावार प्लेन्टनि जेसां डिसएडभान्टेजेस मा मा प्रब्लेम जानो हानाय आं बेखौ खोन्थाजोब्बाय दा आं नोंसोरखौ खोन्थानो सानो जे जुदि पर्बत जारायाव नोंसोरनि जायगायाव जुदि थार्मेल पावार प्लेन्टआ आदानिया लाब मारो नोंसोर जुदि हा एगारनो होमबाथ' इनस्टल जाखागोन नोंसोरा मा लाब जानो हानाय नोंसोरा बेनो लाब जागोन जे इलेक्ट्रिसिटि मोनगोन मेबि नोंसोर खाथियाव थानायखाय नोंसोरनो फ्रि इलेक्ट्रिसिटिबो खालामना होनो हानाय बे मोनसे कम्पेनसेसन हमना ला लोगोसे 100टा 200टा इसोर मानसि एसे हेल्पार लानो हानाय सोरबा जुदि एजुकेटेड मानसि दङबा पर्बत जरायाव बेसोरखौ सुपारभाइजार नङाबा एज एन इन्जिनियार सोरबा जुदि इन्जिनियारिं फरायनाय गथ' बोरै बेकार दङबा बेसोरखौ इन्जिनियार्स एज एन इन्जिनियार्स रिक्रुट खालामनो हानाय सोरबा सोरबि जुदि साहा होनो हायोबा खाथि खालायाव साहा पक'रि सिंगरा बानायनो हानाय हार्डलि बेफोरल' जागोन आरो सबनिफ्राय गोदोर भुलानो जाबाय 8,000 to 10,000 जब्स होगोन सबनिफ्राय बे ब्लान्डार इसोरनि सबनिफ्राय बे ब्लान्डार स्टेटमेन्ट जे 8,000 to 10,000 जब्स ट्रास्ट मी आंखौ बिश्वास खालाम आं पावार प्लेन्टआव थांला फैदों आं खिन्थु नुवाखै आं हार्डलि आं 400बो नुवाखै आं हार्डलि 200-300टा मानसि नुदों बेयावबो इन्जिनियार्स थायो बेयावबो सुपारभाइजार्स थायो टेकनिशियान्स थायो लेबार्स बहुत थायो ट्राक ड्राइभार थागोन कल लाबनो कारणे बेखिनिल' तो एडभान्टेजआ बहुत कम किन्तु पावर प्लेन्टनि थार्मेल पावर प्लेन्टनि डिसएडभान्टेजेसआ बहुत बारा स्पेशली हेल्थनि कारणे आरो बेनिखायनो आं पर्बत जरानि मानसिफोरखौ रिक्वेस्ट खालामो जे काइन्डलि कम्प्रमाइजआव फायनाङा आरो जेसांबो फैसा होयो इसोर आदानिफोराथ' इसोर बिजनेसमेन इसोर इन्डास्ट्रियलिस्ट इसोर एसे लुबोगोन नोंसोरनो जेरै खालामनो हागोन ओरै फैसा होगोन स' एसे एला फैसानि कारणे गावनि हाफोरखौ फाननाङा बेफोर फैसाखौ गाबोन नोंसोर लोंनानैनो फोजोबगोन खिन्थु हा थाबा नोंसोर एटलिस्ट फिउचार गावनि गथ' गथायनि फिउचारनि बाथ्रा नोंसोर भाबिनो हायो आरो हानि प्राइसआ बायलांबाय थायो किन्तु गाबोन जुदि नोंसोरनो इसोरो 50,000 होयो 1 लाख होयो लोंना जानानै बेफोरो गैया जालांगोन स' बेनिखायनो आं रिक्वेस्ट खालामो आरो हेल्थ प्रब्लेम्स नोंसोरनि फिउचारनि कारणे बुंदों नोंसोरनि गथ' गथायनि कारणे बुंदों जे हायोबा जि आन्डार एनि सार्कामस्टेन्सेस हाफोरखौ हेगारना होनाङा फिउचारनि बाथ्रा दङ आरो हेल्थनि बाथ्रा दङ स्पेसियेलि आरो बे भिडिअनि थ्रुयै आं गासैबो बर' हारिनि मानसिफोरखौ आं बुंनो थाङो जे बे गाज्रि टाइमनि समाव जों बर' हारिया गावनि इउनिटिखौ एक्चुअलि देखायनांगौ मानसिफोरनो बेलेग हारिनि मानसिफोरनो जोंनि इउनिटिखौ देखायनांगौ जोंनि पावारखौ देखायनांगौ जोंनि कारेजखौ देखायनांगौ जों हार मानिनाङा आरो दिनै जुदि जों गावनि हाखौ ओरैनो आरामसे जुदि आदानिनो जुदि हेगारना होयोबा गाबोन जोंखौ इसोरो चान्स मोनगोन जोंखौ बुरबक सानगोन जोंखौ सानगोन जे खर'आव जेबो गैया इसोरा बेनिखायनो आरामसे हेगारना होदों बेनिखायनो जुदि पर्बत जरानि मानसिफोरखौ इसोर टार्गेट खालामनायाव जुदि साक्सेस जायोबा गाबोन जोंनि जायगाबो जानो हानाय जोंनि जायगायाव फैनानैबो इसोरो हा लानो हानाय माबा मोनसे प्रजेक्टनि कारणे बिजनेसमेन इन्डास्ट्रियलिस्ट इसोरनो हा नांगौ जाबाय थायो आरो बेनिखायनो आं रिक्वेस्ट खालामो जे बे गाज्रिनि टाइमाव जों जुदि बर' मानसिया गावनि मानसिफोरखौ जुदि जों सापर्ट खालामनो हाया प्रब्लेमनिफ्राय जों जुदि बोनो हायाबा प्रब्लेमनिफ्राय जों जुदि सेभ खालामनो हायाबा खिन्थु आलदा गुबुननि मानसिफोरा चान्स मोनगोन टार्गेट खालामबाय थागोन बर' हारिखौ दुर्बल साननानै आरो जों गावनि दुर्बलखौ बेलेग हारिनि सिगाङाव केथियाव देखायनो नाङा स' काइन्डलि बे भिडिअखौ नोंसोर हायोबा शेयार खालाम आरो बेफोरबायदि गाज्रि टाइमाव बेफोरबायदि प्रब्लेमनि टाइमाव आं बेखौनो प्रे खालामो जे पर्बत जरानि मानसिफोरा जेसां हायो थाबैनो बे प्रब्लेमनिफ्राय जेन ओंखारबोनो हायो गावनि हाफोरखौ जेन सेभ खालामनो हायो बेनो आंनि प्रेया थाबाय जोंनि एफआइआरखौ एक्सेप्ट खालाम जोंनि एफआइआरखौ एक्सेप्ट खालाम शिवराज बसुमतारीखौ एरेस्ट खालाम शिवराज बसुमतारीखौ एरेस्ट खालाम जोंनो न्याय नांगौ जोंनो न्याय नांगौ एरेस्ट खालामनांगौ सिडलि थानायावहाय नोंथांमोना फैबाय गुबै मा जाहोनखौ लानानै फैनाय जाखो दाखालि 16 थारिख खालि जे आंनि फिसायखौ बुख्रुब सुख्रुब खालामलांबाय सुब्राज बसुमतारीया बिनि सोमोन्दै आङो मैयाहाय मोनसे एफआइआर होदोंमोन ओमफ्राय 24 घन्टानि गेजेराव बे एफआइआरआ
रेजिस्टार जानांगौ नालाय दा बियो दासिमबो जानो हायाखै आङो सारमोननि खोथा मथे नेबायबो अलरेडि मैया बेलासिनि गेजेरावनो जागोन होनबाय खिन्थु दिनैसिमबो जायाखैमोन बिनि थाखाय आङो फुङावनो कल खालायबाय माबाय जागोनल' होनो खिन्थु दासिमबो जायाखैमोन बिनि थाखाय आङो दुखु मोननानै आंजों लोगोसे गासिबो आंनि गामिनि पाब्लिकफोरा फैफादों आंखौ सापर्ट खालामदों दासिमबो बिसोरो जेबो रिजाल्टखौ होनो हायाखै ओमफ्राय आङो गोबां बेवहाय दावराव दावसि खालायनानै रिकुवेस्ट खालामखांनायनि उनावसो बिसोरो एसे एक्सन लाबाय ओमफ्राय बिनि उनाव एडिशनेल मेमखौ बिसोरो लेंहरनानै दा जागोन होननानै रायलायनानै नेथ' होगासिनो दङ दासिमबो फाइनाल रिजाल्टखौ बिसोरो होनो हायाखै अलरेडि 24 घन्टा बारबाय जिहेतु मानसिया थैनाय थांनायनि गेजेराव जुजिनानै दङ अब्लासिमावबो दासिमबो जुदि न्याय मोनाब्ला अब्ला मा जागोन बिनि थाखाय आङो दा बे सिडली थानायाव दंफैयो बिनि थाखाय आंनो न्याय नांगौ दासिमबो आं मोननो हायाखै गावसोर प्रसेसआव दङ होनो खालि जागोनल' होनो 24 घन्टा बारबाय दिनैसिमबो जेबो रिजाल्ट मोनाखै आङो बिनि थाखाय आङो दिनै थानायाव फैफिननांदों आंजों लोगोसे गासैबो पाब्लिकफ्रा दङ जोङो गोबां खोथा बुंबाय बिफिनबाय जुदि जायाब्ला आंनो आंनि एफआइआर होनायखौल' हरफिनदो बेखौबो हरा बिसोरो नांगौबा नैबे रेजिस्टार जायैनि बेलायावहाय राजखान्थि माबा षड्यन्त्र दङ होनना सानो नामा आंथ' बेफोरखौ आं जेबो सानाखैमोन माने आङो खालि आंनि फिसायखौ पार्सनेलि एटाक खालामहैनायनि थाखायसो आं होदोंमोन एफाग्राब सिरियास खोथाखौथ' बिसोरो मालाबाबो बेबायदि इगनर खालामनो नाङामोन 24 आवार्सनि गेजेराव जेने थेने रेजिस्टार जानांगौमोन बेयो दिनैसिम मानो खालामनो हायाखै आङो बे उद्देश्यखौ जेबो मोनदांनो मोनाखै खालि जागोनल' होनो एक्सेप्ट खालायनानै बेहाय फरवार्ड खालामबाय होनबाय बे खोथाखौ एक्सेप्ट खालायनानै जोङो दिनैसिम नेनो थिननायखाय नेबाय खिन्थु दिनैसिम जों दासिम जेबो रिजाल्ट मोनाखै 24 आवार्स बारबाय दा नै 15 जाबाय अब्लासिमावबो जेबो रिजाल्ट गैया आं बिनि थाखायनो खावलायदों जेन' मोजाङै मोजां जायो दा दसे उन नेथ'नो थिनदों जोङो दसे नेथ'नि मा जायो आरो बिनि गेजेराव जुदि जायाब्ला आङो आंनि होनाय एफआइआरखौ आं बिफिनदोंमोन अब्ला दासिमबो बेखौनो बिसोर होनो हाया खालि जागोनावल' दोनो जागोन होननानै जुदि जायाब्ला बिनि एक्सना मा लागोन बिनि एक्सनखौ आङो गोख्रों एक्सन लानो सानदों आङो मा राहा लानाय जायो आङो दसे उनाव खिन्थानाय जागोन जोंनि एफआइआरखौ एक्सेप्ट खालाम जोंनि एफआइआरखौ एक्सेप्ट खालाम शिवराज बसुमतारीखौ एरेस्ट खालाम शिवराज बसुमतारीखौ एरेस्ट खालाम जोंनो न्याय नांगौ जोंनो न्याय नांगौ एरेस्ट खालामनांगौ